जतन खुलुमका मिया हारि बुइसु थांका दिनै बुइसुमा दिन जिनि त्रिपुरा दफा तंथंमानि दिन जिनि जे थाङै कमाजाक रीति नीति नियम ना अबनो जों बखानानि बागै जों दिनै बुइसुमा दिनि तंथंमानि दिन जों दिनै रेली खाय तुयो थाङै जों खम खौराव बावै जों रेली खाय आरबनो इरा फायनाय जिनि जे कमाय थांजाना अबनो जों बखानानि बागै एबं जिनि इ अनुकुटी डिस्ट्रिक्ट मयालनि जिनि Chidung दैसागा दिनै पान्दा संसा जागा 이 부슈가 정 지네 hukum 지네 रीति 부슈니 दिना जों दैमागा फायै खुंलायो सिख्ला बोसला चाकली बुसुनि दिना दै हखलायै मदै जों पुजार लायो अबनि करेख्लाय जों नबै ब्रायलायै बुसुनि थलायो अन ब्लाय सालायो ग्लाय नि जमाथावरावबो लोंलाय दियो एमन खासिनि हुकुम जिनि परम चंजय फेमानि जिनि नियम नीति जों रखायनानै बागै जों दिनै आरो जमा खालायै रुवाजा सह दङ जिना Chidung सरानि रुवाजा अंखा जिनि त्रिपुरा ब सापर्ट गै जों दै दुलै दिनै जों इसुक जरा खायै दंथाव मानि दिना जत्तमा खुसि अंखा जों जित दिनैनि इ बिसु जों जत्तनो दंथावलायनाय हामबाय